गिबिनो नोंथांमोनखौ बरायबाय आरो फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरबाय जुदि नोंथांमोना बेलासे नायदोबा बा मोना नायदोबा नोंथांमोना बेखौ सोलायना लाबाय बे आंनि गोरोन्थि नङा होमबा आरो नोंथांमोना सानफ्रोमबो कमेन्ट खालामो आंनि इउट्युब चेनेलाव भिडिअफोरखौ नायनानै आरो आं कमेन्टखौ हानायखौ रिप्लाइ खालामो आरो हायिखौथ' रिप्लाइ खालामा नङा होमबा नाथाय दिनै सानडे आरो नोंथांमोननो मोननैसो कमेन्टनि रिप्लाइ होगोन नोंथांमोननो आं बुंनानै होगोन नङा होमबा कमेन्टनि रिप्लाइ जानांगोन होनबा भिडिअ नङा होमबा जियानो जाबानो नोंथांमोना कमेन्टफोरखौ लिरो आरो दिनैनि आं कमेन्टखौ फरायना होनायनि उनाव नोंथांमोना बैफोर कमेन्टखौ आं जेब्ला फरायना होगोन अब्ला नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै आङो आसा खालामो जियानो जाबानो कमेन्टखौ फरायनि नङा होमबा गिबि कमेन्टआव फैनोसै जोङो अब्ला आं कमेन्टफोरखौ नोंथांमोननो फरायनानै होनोसै नङा होमब्ला गिबि कमेन्ट 1 नम्बर कमेन्टखौ लिरदो एच बसुमतारी लिरदो इउट्युब चेनेलनि अनगायैबो नोंथाङा मा मावो आं इउट्युब चेनेलनि अनगायैबो गुबुन मोनसे जब मावो टेक्निकेल जब आरो बेनि अनगायैबो दा इउट्युब चेनेलखौ सलायबाय थादों नाथाय इउट्युब चेनेला मानोना आंनि इउट्युबा आंथ' इउट्युबनि मालिक नङा होमबा बेनिखायनो इउट्युब चेनेला जेब्ला बेन जागोन अब्लाथ' आं जेबो खालामनाय नङा होमबा इउट्युबा खारन इण्डियानि नङा बाहेरनिसो बेनिखायनो इउट्युब चेनेला आंनि बेन जानोबो हानाय बारा गेदेर खोथाबो नङा बेयो आरो बारा फिसा खोथा नङा होमबा आं आसा खालामो नोंथाङा बे कमेन्टखौ फरायना होनायनि थाखाय नोंथाङा मोजां मोनबाय आरो बुजि मोनबाय नोंथाङा आं मा मावो आं मोनसे प्राइभेट जब मावो आरो जियानो जाया मानो दाथ' कर'ना महामारिनि दिन बे समाव सानै पजिटिभ मोनदो आंनि अफिसाव मोननायनि उनाव दिनै अफिसा बन्द आरो मा जागोनथाय सेलारि जागोन जाया मिथिया बेनि उनाव नैथि कमेन्टआव फैबाय नैथि कमेन्टखौ लिरदो नितु नाथाय बिथांनि टाइटेला गैया नाथाय बिथाङा लिरदो सारा बारग'नो हाथों थारमाने मा लिरदो आं साननैसो सिगां डियार नाब्ला सारनि मोनसे भिडिअ होदोंमोन डिटेल्स भिडिअ बिथाङा जेरै कभिड-19 जादोंमोन बे कभिड-19 जानायनि उनाव आं बिथांनि डिटेल्स मोनसे भिडिअ होदोंमोन आरो बे भिडिअखौ लानानै बिथाङा कमेन्ट खालामदो सारा थाब हामथों आरो बेबायदि कमेन्ट खालामदो नाय बे खोथाखौ बयबो लुगैयो बर' समाजनि गोबां सुबुङानो लुगैयो सारा जे बेरामनिफ्राय थाब बारग'थो आरो लोगोसे बेनि अनगायैबो आं मोनसे गुरै खावलायो फैगोन समाव जायखिजाया सरकारानो जाया मानो जोंनि बिटिआर बा बिटिसिआव बैफोर सरकारफोरा दा एनडिबिनि बिटिआर सुक्तिया जानानै थांबाय नङा होमबा बेनिखायनो जोबथेसालियाव थानाय जोंनि बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनानै होनांगौ आं आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै जे बिटिआरनि फैगोन जा सरकार थागोन बिथांमोना जे बिथांमोनखौ उदां खालामनाय जोबथेसालिनिफ्राय बेनि उनाव जाबाय थामथि नम्बर सोंनाया जादों लाइस्रि मोसाहारि बिथाङा डेन्जार इउपिपिएल जिन्दाबाद होनो बिथाङा मा सोंदो बेनि थाखाय दायनिगिरि आं नङा आरो बेनि थोंजों सोंनायखौ आं होनोबो नागिरा रायजो राजाफोरा जायखौ मोजां मोनो जाय सरकारखौ मोजां मोनो बा जाय सरकारा जोंनि हेफाजाब खालामगोन बा जोंखौ रैखाथि खालामगोन बे सरकारखौ जों सिलेक्ट खालामनाया जोंनि थाखाय गोनांथि आरो जोंनि थाखाय मोजां मानोना नोंथांमोना खोनासं गांसे कम्बल आरो बथलसे जौ आरो नोंथांमोना खुदिसे बेदरनि थाखाय जे गावनि बे आसिनि भटखौ नोंथांमोना फाना बेनि थाखाय आं गुरै खावलायो बेनिखायनो नोंथांमोना नोंथांनि गोसो बायदि सिलेक्ट खालामबानो जाबाय जाय सरकारा नोंथांमोननि गोजोन आरो जौगानायनि खामानि मावनो हायो नोंथांमोननि गोसो जायखौ सायख'यो नोंथांमोना आं बुंनांगौ बुंनानै होबाय नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनाय आंनि खोथा नङा होमबा फरायनानै होनांगौ नोंथांमोननि कमेन्टखौ बुजायनानै होनांगौ बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुजायना होदो बेनिखायनो नोंथांमोननि खोथा नोंथांमोना जायनो भटखौ होयो होबानो जाबाय नाथाय सायख'नानै होबानो जाबाय बेनिफ्राय बि मोसाहारिया लिरदो मा खौरां होनना लिरदो स' आंनि खौराङा मोजां दासान्दि आं गुवाहाटीयावनो दङ दा नाथाय न'आव थांनो हायाखै नोंथांमोना मिथिखागौ निउसफोराव मोनदो जानो हागौ जे 12 डिस्ट्रिक्टआ बोरैबो थांलाय फैलाय खालामनो हाया आरो बेनिखायनो जुदि आंबो जुदि न'आव थाङोब्ला हम क्वारेन्टाइनाव थानांगोन बेनिखायनो बेयाव मोजाङै दङ बेनिखायनो बेयावनो मोजाङै थानि बेयावनो आलो गोजोनै दङ बेयावनो आलो गोजोनै थानि बेनिखायनो आंनि खौराङा मोजां बिउटिफुल आरो नाइस खौराङा बेनि उनाव नेक्स्ट कमेन्टखौ खालामदो बिजित रामसियारि बिथाङा कमेन्टखौ लिरदो इउट्युबनिफ्राय नोंथाङा बेसेबां रां मोनो ना इउट्युबनिफ्राय बेबायदि रां मोना इउट्युबनिफ्राय बेसेबां रां मोनो होनबा मोनसे गिदिर सोंनाय बेयो इउट्युबाव जेसेबां आं भिडिअ होबाय दिनैहालागै बे भिडिअफोरनि सायाव एलगरिथम जायखौ इउट्युबनि एडभार्टाइज इउट्युबाव जेब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायो अब्ला बे एड खालामो एड फैयो
एड फैबा बैफोर एडफोरावसो जोङो इउटुबनि एलगरिथम हिसाबै बा इउटुबनि माबा हिसाबै गुगल एक्सेन्सआ जोंनो फैसा दैथायो बेफोर एडफोरनि सायाव नाथाय भिउ जेसेबां फैया मानो भिउनि सायाव जेबो फारागथि गैया बा भिउनि सायाव जेबो फैसानि मोन्थाय गैया जेब्ला जोंनियाव चेनेलाव बा जोंनि भिडिअ एड फैगोन अब्लासो जोङो बेनिफ्राय फैसा मोनगोन आरो जोंनियाव जेब्ला 1 लाख भिउ जायो अब्ला बे भिडिअ फैसा मोनाबो जानो हागोन माने इउटुबनि मोनसे एलगरिथम दोङो गासैबो भिडिअआ मनिटाइज जाजोबा आरो जायफोर भिडिअआ मनिटाइज जाया आरो बैफोर भिडिअ नोंथाङा माब्लाबाबो फैसा मोना इउटुब चेनेल खुलिनाया गोरलै नङा आंहा टान दङ बेनिखायनो नोंथांमोना जुदि खुलिनो गोसोबा खुलिनो हागोन जेबो नङा इउटुबनिफ्राय बेसेबां फैसा मोनो होनना सोंदों नोंथाङा खोब मोजां सोंथिखौनो खालामदों नाथाय इउटुबनिफ्राय रां जानाय बा इउटुबनिफ्राय रां खामायनाया एसेबां गोरलै खोथा नङा बेनि अनगायैबो आं साननैसो सिगां मोनसे भिडिअ बानायदोंमोन गिफ्ट इउनि भिडिअ आरो बेनि रिजाल्टखौ होखानाय जाबाय नोंथांमोननो सिङाव डिसक्रिपसनाव लिंकआ दङ नङाबा सानि आइ बाटनावबो फैगोन लिंकआ नोंथाङा बेयाव क्लिक खालामना नायनो हागोन नाथाय दिनैहालागै जे आंनि इउटुब चेनेलनि गिफ्ट इउनि बान्थाखौ बिथाङा कन्टेक्ट खालामाखै आरो लायाखैबो आं आसा खालामो नैबे भिडिअखौ बिथाङा जुदि नायोब्ला बिथाङा आंनियाव कन्टेक्ट खालामहरो आरो बै भिडिअआव थांबानो जाबाय मा मा लिरदों आङो बिथाङा नायबानो जाबाय बेनि अनगायैबो जोबथा कमेन्ट आरो बे जोबथा कमेन्टखौ फरायदो आं फरायनो आखायाव लादो आरो बेयाव लिरदो बिश्वजित दैमारिया लिरदो नोंथाङा मा फरायनानै नोंथाङा जब मावबाय दङ आरो नोंथाङा मा फरायना जब मावबाय दङ आरो बेनि सोंनायाथ' जोबोर मोजां नङा होमबा आं गोबां दिनैनिफ्राय जे फार्स्ट जेब्ला आं इउटुब चेनेल खुलिदों अब्लानो मोनसे भिडिअ होदोंमोन भिडिअआ जाबाय जोङो मेट्रिक पास खालामखांनायनि उनाव बा हायार सेकेन्डारि पास खालामनायनि उनाव जोंनो मा जायो जोंनि समाजाव गोबां लोरबां सुबुंफोर दङ जेरैबायदि न'निफ्राय रां मोननो थाङा एसे आंखाल जायो आरो बेनिखायनो जोङो थोंजों फरायनो थांनो गोनां जायो थोंजों फरायनो दा बेफोरबायदि बिथिङाव माबायदि फरायबा जोङो थाबनो जोंनि जिउखौ दानो हागोन बा जोङो फैसा मोनगोन फैसा खामायनो हागोन आरो बेनि सायाव आं भिडिअ बानायदोंमोन बेबो डिसक्रिपसनाव लिंकआ दङ नोंथांमोना नायनो हागोन जुदि आरो नोंथांमोना जुदि आं गोदानै भिडिअ बानायनो नांबावगौब्ला नोंथांमोना बेनि सायाव आं भिडिअ बानायगोन आरो नोंथांमोना बेखौ कमेन्ट खालामबानो जाबाय बानायनांगौ नङा स' मेट्रिक पास खालामनायनि उनाव मा फरायबा थाबनो साख्रि मोननो हागोन प्राइभेटआनो जा गभर्नमेन्टआनो जा गभर्नमेन्ट मोनबाथ' राम गोबां रां मोनगोन नाथाय प्राइभेटआवबो नोंथाङा जुदि फरायनानै पास खालामोबा अब्ला नोंथांनि जिउखौ नोंथाङा आलो गोजोन आरामसे जानो हागोन जानाय लोंनायनि थाखाय जेबो टेनसन गैया गासैबो कमेन्टखौथ' फरायजोबनो हाया नङा होमबा गोबां कमेन्ट फैयो आरो भिडिअआबो गोबां जाबाय आंनिया बेनिखायनो बोसोरसे जाबाय 1 बोसोर जाबाय बेनिखायनो गोबां भिडिअ दङ आरो बेफोर कमेन्टफोरखौ फरायजोबनाया एसेबां गोरलै नङा बेनिखायनो जा कमेन्टफोर फरायबाय आङो बेयावनो नोंथांमोना गोजोनबाय होननानै आं मिजिंथियो आरो जियानो जाबानो हानायमानि नोंथांमोननो कमेन्टनि रिप्लाइखौ आं होनो नाजागोन आरो आसा खालामो बे कमेन्टनि रिप्लाइखौ मोननानै नोंथांमोना मोजां मोनबाय आरो दिनै सानडेबो नङा होमबा बेरायनो थांनांगोन बेनिखायनो भिडिअ एसेनो फोजोबबाय नङा होमबा आरो नेक्स्ट भिडिअ लानानै लोगो मोनबावगोन नोंथांमोनजों बाय बाय